As a responsible students leaders जितु यूनिफर्म सिभिल कोड दा बे इन्डियायाव जानो थांगासिनो दं बेवहाय जों सिन्था खालामदों जितु सारा इन्डियायावहाय यूनिफर्म सिभिल कोडखौ लाबोयोब्ला बेवहाय जोङो एस ए ट्राइबल हिसाबै एस ए मंगोलियन पिपल हिसाबै रेशियली जोङो बै सोनाबनि आर्य फोलेरनि मानसिफोरनि कास्टम्स बिथांमोननि माने मा होनो बेखौ समाजजों बिसोरनि जानाय लोंनाय बिसोरनि धोरोम आसार खान्थिजों जों मिलायनो हागोन नामा दा बेयाव मोनसे गिदिरथार मोनसे कुइसन फैदों दा जों यूनिफर्म सिभिल कोड होननानै बुङोब्ला सारा इन्डियायावनो बिथांमोना मा खालामनो नागिरदों वान लेंगुवेज वान रिलिजन वान कालचार दा बेयावहाय जोंहा सिन्था खालामनांगौआ बेनो जों मंगोलियन फोलेरनि मानसिया बै आर्य फोलेरनि धोरोमजों बिसोरनि आसार खान्थिजों जों मिलायनो हागोन नामा बिथांमोना दिनै बामोनफ्रा दिनै पनिर जायो बिथांमोना दिनै बेदर जाया जों जायो अमा बेदर जायो नङा होमबा माखासे ट्राइबेलफ्रा दिनै मोसौ बेदर जायो माखासे ट्राइबेलफ्रा दिनै सियाल जिबौ जायो दिनै बैसोरो दिनै जाय बिथांमोना बेदरखौनो जाया बिथांमोना दिनै पनिरल' जायो गाइखेरल' लोङो बिथांमोननि बादे जों थांनो हागोन नामा दा बेवहाय आरो बेराफारसेथिं जे जोंनि बर'फ्रा दिनै जोंहा मोनसे माने ट्रेडिशनेल जे जोंनि मोनसे जोंहा धोरोम दङ जाय धोरोमा जों नेचार नङा होमबा मिथिंगाखौ जेरै जोंना सिजौ नङा होमबा बाथौखौ जों खुलुमो बेवहाय जोङो दिनै बै सोनाबनिफ्राय फैनाय आर्यफोरनि माखासे धोरोम आसार खान्थिफोरखौ जों जेनेबा बिथांमोना दुर्गा फुजा होयो खालि खुलुमो बिथांमोना दा बेफोरखौ जोङो खुलुमनो हागोन नामा बे मालाबाबो पसिबल नङा दा बिथांमोना होनदों जिहेतु ट्राइबेलफोरनि माखासे समस्या जोबनाय माने एफेक्ट जानाय नङा नाथाय जेब्ला बियो एस ए नेशन मोनसे आयेनजों पास जायोब्ला एस ए नेशन देश हिसाबै मोनसे संबिधानाव माने जेनेरेल भाबै पास जायोब्ला बेवहाय ट्राइबेल हिसाबै इम्पेक्ट जाया बे जिनिसखौ जों बुंनो थाखाय जोंहा गोब्राब मानो होनबा वान नेशन मोनसे देश मोनसे भाषा आरो मोनसे लेंगुवेज आरो मोनसे कालचार जानांगौआ जोंनि बर'नि राव जोंनि बर'नि हारिमु धोरोम आसार खान्थियाबो बैसोरजोंसो नङा होमबा जाय इन्डियाखौ सासन खालामग्रा बै आर्य फोलेरनि बामोन नर्थ इन्डियान मानसिफ्रासो दिनै बेखौ बिथांमोननिसो जों साबमिसिभ जानांगोन दा बेयो बिराद क्रिटिकेल बेखायनो जों बर' हिसाबैल' नङा ट्राइबेल हिसाबैनो जोङो जोंनि रेसनि माखासे आइडेन्टिटि जोंनि ट्राइबेल थागिबि हिसाबै बर'फोरनि आसार खान्थि धोरोम भाषाखौ जों बासायनोब्ला जों इउनाइट जानानै खौसे जानानै जों सिन्था खालामनांगोन दा बिथांमोननि जि एक्जेक्टलि स्ट्रेटेजिया मा दा बिथांमोना दिनै जे जों हिस्ट्रियाव मोन्दों बेखौबो जों नोजोर बोनांगोन जिहेतु दिनै इन्डियाखौहाय आर्य फोलेरनि मानसिफ्रा दिनै पलिटिकेलि बिसोरो दिनै दखल खालामनानै दं नाथाय बिसोरनि सिमाङा जाहैबाय सारा भारतखौ दखल खालामनायजों लोगोसे फिसा फिसा राव हारिमु धोरोम गोनां ट्राइबेल माहारिफोरखौ दिनै एसिमिलेट खालामनानै आर्य फोलेरनियाव दिनै बिथांमोना जोंनि राव हारिमु आसार खान्थि गाननाय जोमनायखौबो फोजोबस्रांनायनि बिथांमोनहा सिमां दङ दा बेयाव जोङो सन्देर जागोन नामा बेयाव जोङो दिनै बिथांमोनजों जोङो माने बेफोरबादि माबायाव फानाव बेन्दोङाव जों गब्र'गोन नामा बेखौ जोंनि बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल्सफोर आरो दिनै बुद्धिजिबि बिथांमोना दिनै सिन्था खालामनाया खुब प्रभिजन मानो होनोब्ला फैबाय थानाय फिउचार कर्स अफ एक्सन जों माबादि महर लालांगोन बेयावहाय जोङो बेखौ नुलांगोन बेखायनो जोङो बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियना रेसपन्सिबल बड'नि छात्र संगठन हिसाबै जों बेखौ नोजोर बोनायखौ खुब माने बयखौबो जों खावलायगोन जे मोनफ्रोमबो आफाद मोनफ्रोमबो धोरोम मोनफ्रोमबो जोंनि बर'नि आफादफोर बुद्धिजिबि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव नोजोर बोनानै जे जों खौसेयैनो डिसिसन लानायखौ फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि बर'नि आसार खान्थि बर'नि आइडेन्टिटि जोंनि राव हारिमु धोरोम गासिबो जोंना प्रब्लेम जाया फैबाय थानाय समाव दा बेखौनो आं आसा खालामदों जाहाथे जोङो बेफोरबादि माखासे माने गिथावना बारहुंखाफोरनिफ्राय जों बासायनो हायो नामा आरो बेफोरबादि गाज्रि मोनसे थासारिनिफ्राय जों गाबथानानै
बर' हारिया गेरेमसा हारि दानो हायो नामा बेखौ लानानै जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जेब्लायबो जों सिन्था खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जों गासैबो आफादफोरजों खौसेयै सिन्था खालामनानै बिनि सायाव जों गुवारै सावरायगोन।